दिनै 10 तारिख बरबुक डिविजन बाय कैसे जॉइनिंग प्रोग्राम खाइजाखा और जॉइनिंग प्रोग्राम मान जा फनी चिने पार्टी आईपीएफ डिविजन कमिटी प्रेसिडेंट सेक्रेटरी यूर आईपीएफ नि जीएस पार्टी आईपीएफ नि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट के जमातिया बिरबादु जमातिया ते आर्टिसन अंगि मान जा फनी जतन हमबाय दिनै बेलायखेनो खामाय माथो तैबिसा चिने ओ दफाना फेगन बागै दिनै जॉइनिंग प्रोग्राम 35 परिवार 90 भोटार फाइनाल रंनो आनि खाबाय बेलायखेनो रनो हामबाय माया फेफियो तामि हिनबा बरो बिसि कलक मारंगै सीपीएम तंगमानि बीजेपी तंगमानि बरो साइमाखे सीपीएम बीजेपी तामो आबने सिवैनो बरो आईपीएफ नि आंदोलन एडीसीएल खनो टिपायन सनामनानि बागै बरो बाहायनो तिनिनि सिमि खा कथार केवान सवै जॉइनर फैखा बने मै आगामी दिनो बाहायनो बरनि जों बरनो तैबो पारावो तैबो गोबां भोटार फायै आईपीएफ जॉइनर फायनाय बने बागै तावनादि तिप्राहा जातिरो बसकानि 20 खेलावो आईपीएफ नि गोबां बुट बाय जितिनाय गोबां बुट बाय एडिस दहल खायनाय असक सावनो आनो कगनो मथाका जतन हामबाय आईपीएफ ति लंग लिव तिपालेन दाइति मत खुमाखि हामबाय।